아유, 산하벨란사이. 비물스프라브, 마트스 고가란 나타나. 마이코트 사바이 사습카베야네. 암프리 마는 답창아 비스를. 마리, 요 탕만하고 사가타이. 아유. 산씨, 동방 새우 지레이. 나그란 퍼란다니 바디, 란 크랩스 바향을. 까메느란 크리빌리 싸라. 아유. 저기 깡내봐나. 아유. 에이, 누구라 부잡니. 마바만 지칼라보자, 산사라, 마바만 지칼람데. 내 프로페지 사베탄 할라라, 아유. 내가 하나, 내 양해봐 하나, 감쿠리해보자, 할래, 아유, 마나 싫어봐. 칼라모노라, 마트까 하려고 살랑바니 마트. 허성없인가요? 마이르브 비구니. 이 돈봄라는 것을 까르나는 안에 키라나 칼 흑음을 하면 싫고. 비브 그 여자 입에 나를 듣더라. 칼립스자 좀 내려글래. 제스카우 좀 나네. 그일라. 토레시들 마자고 멀리 양을. 누바이, 간요도 가든 거는 쓰여오네. 베프고 땡난 거 후나네. 능, 가우조 그래 베프고. 개발이, 뭔스카요? 생녀 말아봐, 물대로 보여 흔하네. 베프고 난거 훈나네. 세스, 가우조는 란사이? 나나 그야. 아이, 능마 크로바타글래. 아유, 능구도 하이나 듣네. 콜라가 입에 달리니까 저번에 콜라 입에 달리. 마다이야. 다이 고래마고 가봐야래. 다이 고래 문 카겠나? 에이, 능 그부터 가봐야는 거. 시카부터 안 피반 사이. 비 하수불을 만는 안 피그. 하수불을 만는 안 피그. 나 인디스 필름이 와이리 키라면 없어 나네. 어째 하수벽고 아크나니 비른 나거든 거. 넘파고로. 은발에 맞다 지로부 가만히 우대 가이 무스골 하나 피냐고 는 거. 이시 모장 무스골 하나 피냐면. 하시바지로부 가만히 오래 시자 이바이. 거라우서는 배정을 삼프라면 노시방하. 배정을 삼프라면 사박할라망하. 아니 하시부가 좀 뭐든. 집을 가만히 오다야 하나네. 하밥. 골라보자니. 대강만이 맞아가시네. 정말 가르마 판누사 탑 좀나네. 라고하는 칼가는 가스아가시네. 비싸삼이야. 나 우시바서 실내내 바디시 깽그랭 잘라가시네. 마마. 민들아 들어가는 배양 많이 그래 미라 들어가는 배양을 그러 배무시야 가짜를 부정 비니 코로는 똥뻑찬이 바이 빠슴나네 깨스 라타나 그러 너희 문디마셔 라타나 거 너희 아야 파가 물체니 시원한 맛을 웃어보래 호래. 아야 비싸서는 칼칼하시긴 해야 사. 싸네 농라. 어이 미고래 마트 그거 뭐래 동네니 나마트 단서랑 빠빠빠빠 무시 맞아고 비브로 바리 빠슴대 달래다네 비브스자 그서 토이 그서 리비라이 마이리바 치 파라 란팅팅 내 마트 길 오솔라이 마트 능라이 비우스자 그나 토이 그슬리베 무시 문제라이. 앙라이브 다나라리 탕그 사시양 너희강이 하타랑 빠빠빠빠빠 비꼬단스라 마트 온 타이베 찌기리 타랄라이 노래는 마트 투라바이들이 쟁쟁 누이베를라이 아유 시방길이 뭐이슈 마셔 트이 크시나 비르스자그 따따따따따따따 가르끈나시 탕나시근도 가르끈나 탕난시 마법은 치칼라난시 라이나시근도 비우스자든 그만이 비우스자든 그만. 빼 용성 흑을 가들리 두글 가들 투타다되고. 투알량을 에톤봄쿠스 마사로 라이거스 양을 농화방이 말고시 싸도 타가미스를 비우산에 탕감시마 어이 저도도 탕급시 진구 산에를 좀 하네 농하나 이정고 오래는 산치네 아니 카타탕미스를 아차 비우스자 그나 마크시. 마카라 뭐라고 자급라 베콜라이. 나 치라메오시 투네니. 나네니시 트이그나 트야케. 아래 칼리셔론 마자크브란 능네 마자크 로하이니프라인 마트 타이빙 비판 가짜올로 의뢰는 베브로바이지 다나이 누르 가신당에 나 수나르스자 그나마크 능라이 타이빙 빌라이 시자 안나 그나마크 아래 칼리셔론 마자크 로하이니프라인 타이빙 비판 가딩 없이 다나이 누르 가신당는 고 마자른 시다나봐. 삐끄라고래 말이 진짜 난 거자크. 앙나오데 치라메 비라고 사업가나 마크. 미고 말이 진짜 난 거래. 이시방 글라시신.
आरो खिनायाथ' थै गयोब्लाथ' माथो बेलावफ्रासो हाबनानै थायोनो खिलामायाव आंबोथ' दैयाव इसिबां गोबाव थादोंमोन आंनावथ' बेलावसो हाबखाथारदों आरो बेलावा खिलामायाव हाबबा थाइबें बिलाइ जायोबासो ओंखारफिनोनो दा मारै खिलानांगौब्रा लासिं सिंनो आरो थाइबें बिलाइ जाबाबो ओंखारगोना ओंखारा आरो थाइबें बिलाइ जायोबाबो बेलावा खिलामानिफ्राय ओंखारनाय खोथायाबा नंगौना नङा बेखौ मारै मिथिबावनांगौ जाखो बालिसर नोङो सेस आरो खिन्थानानै लायोबाथ' बयबो मिथिबाथ' खम लासिंसिं जागोनलै आंहा ओइ फाग्ला बिगुर मा जाखोब्रा मा जाखो माथो खिन्थानानैबो लाया कालिचरन नोंनाव खिलामायाव बेदलावफोरसो हाबलाबायबाय नामा बेदलाव हाबबासो बेफोरबायदि थाइबें बिलाइखौ जायोनो नोंनाव बेनो जाखादोंना नों जोंनो खिन्थानो लाजिदों नामा मा खिलामायाव बेलाव हाबो खिलामायाव बेलाव हाबबा थाइबें बिलाइ जायो औ बिरखां ए आसोलाव खिलामायाव बेलावसो हाबमारदों खोमा दहायो बैयाव दुगैदोंमोनलाय बियो दुगैदोंमोन नाबा दैयाव दुगैनायानो गामसा गोमानानै फैनो हायाखैमोन गामसा गोमानानै फैनो हायैनि दैयावनो बेसेबा गोबाव थाहाबनांदोंमोन ना बियो बेयावनो ओमफ्राय आंसो गामसाखौ लायनानै हैनांदोंमोन बेयावनो हाबोखोना माखोब्रा बेयाव खिलामायाव बेलावालाय जानोबो हागौलै ओंखायनो खिलामायाव बेलाव हाबदोंना लाजिनाङा दे लाजिनाङा थाइबें बिलाइया मोजाङै जा होमबानो ओंखारफिनगोन आरो थाइबें बिलाइ गोखा गोखा जा गोखा गोखा ओंख्रि जा होमबानो ओंखारफिनगोन दे आरो बेफोरबायदि जायाबा मा जागोन मिथिबायना मिथिगौ ना बालिचरन आंनि नामा बालिचरन नङालै कालिचरनसो कालिचरन जिखुनु जाया कालिचरन बालिचरन बोरायबाय नालाय बावलायलाङो आंहाबो मोननै मोनथाम नैसिना नामाबो एखे एखे आरो कालिचरन बालिचरन नोंसोरो ज' थाबाय थायो नालाय नामखौनो बोरैबासो मोनलायलांबाय आं सोर सासेनिया सोर सासे मा बुस्थुआ मा बुस्थु होननानै ओइ थाइबें बिलाइ जायाबालाय मा जागोन दे जेनेबा आङो थाइबें बिलाइ जायाबा नोंनाव बेलावा खिलामायाव हाबदों नालाय जेस फिसा जाजोबनानै होगोन उदै सिङाव मिथिबायना आरो गोदोनि बोराय बुरैफ्रा जोंनो खिन्थानाय बायदिबाथ' जेस बेलावफोरा खिलामाजों हाबनानै एखेबारे बेयाव फिसा जाजोबो नै उदै सिङाव आरो बियो नोंनि थैखौ सोबजोबगोन सोबजोबनायनि उनाव गासिबो थाङै नोंनि खर'मानि मानखोहैजोबनानै सिं थांनानै आरो नों सोरबा नोंनि खर'आव थप दांनानै होयोबानो नोंनि खर'आ खुंख्ला जाजोबनानै ओरैजाय बोबानो ख्रेब गुब्रुजोबगोन बै माबाफोर बायदि मा होनो एखेबारे गुरै जाजोबोनो आरो थै गैयै जानानै थैलाङोनो मानसिया आरो नंगौना नंमारा बेफोरबायदियालाय मानो नङा जानांगौ नोंसोरो जों होनबायखौ नंखायसो सानोना गासिबो खोथाखौनो जोङो बोराय बुरिना गोदोनिफ्रायनो गासिबो खोथाखौ मोनथिबोजोबखानाय मोनथिबायना बिरखां नोंसोरो जों माबा मोनसे होनबा गासिखौबो नंखायल' सानो देलाय दे होदो जानाया नङाबा जानाय नङा नोङो फिसा बेलावा नङाबा नोंनि उदै सिङाव बेफोरबायदि फिसा जाजोबनांगौबाथ' सेस जागोनलै नोङो कालिचरन ए बैथालि नांथालिया दाना बाहेराव बेराय माबा माबि जायै दासो न'आव लानो जायगा मोनदों नोङो दासो न'आव फैफिनदों आंनि न'खौ सुवा सुथि खालामजोबसिगोन नोङो मा होनाय जादों बियो आयै खुगाखौ हमथानानै बाथ्रा बुं आयै जानला मोनला नङा खाथियाव उन्दैफोरबो दङ इसिबां सनमान होजानो लुगैयोबालाय आखलफोरखौलाय मानो मोजाङै दिन्थिया नोङो हा आखलफोरखौलाय मानो मोजाङै दिन्थिया माहाय थाङामोन नोङो माहाय थांनानै थाहैयामोन नोङो हा माहाय थांनो आरो न'आव थांदोंमोन न'आव थांनानै न'आव थांनाय थाहैथ'नायखौ नुवाखै नोङो मोनथिखाया जाहैबाय नोङो न'आव थांनोसो होनदों नों न'आव थांनोसो होनदों माथो हनै न'आवबो गैयामोननो
थगायनो सानदों नों आंखौ थगायनो सानदों नों नोंनि फिसायखौ थगायनो हागौ मिथिबायना नांथालि नों आंखौथ' थगायनो हाया नैबे नांथालि नोङो नैबे नोंनि नोंखुनजोखौ थगायनो हागोन सानदों नामा नोङो हा मा गाज्रि जाखो बियो बाबा आं न'आव थांनायखौबो खबर लाखुमालायदों आरो सोरनो खबर लाखो बियो दासो हमनो हादों आङो बे गलाब फिसायानो जाखागोन बियो बेनावनो सोंदों बियो बेसो जों गामिनि बा माथो बेबो नारद मुनिसो जालायथारबाय बियो र' बे गथ'खौ दसे उनावसो थिगसे जारिनानै हरगोन आं र' बाराद्राय जाथारदों बियो हा अबेनिफ्राय खोनाबोखो नोंहालाय अबेनिफ्राय खोनाबोदोंसो होनदों नोङो अबेनिफ्राय खोनाबोदोंसो होनदों नोङो बा माथो बिहामजो जानानैनो बिहामजो बायदिखौनो थाया नोङो बाप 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 बिहामजोफ्रा न'खरनि मान सनमानखौ लाखिनांगौ नोंथ' गैला गन्थंखौनो हाजोब्बाय नोङो ओंखारनोनो हाला आङो ओरैबो ओंखारनो हाला ओरैबो ओंखारनो हाला ओरैबो ओंखारबानो खोथा खोनासंहो जायो ओरैबो ओंखारबानो खोथा खोनासंहो जायो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेयो नों जेब्लानिफ्राय फैदों बे न'आव अब्लानिफ्रायनो आंनानो बिजनेसआबो सेस डाउन जाजोब्बाय नोंनो सुनि माला थांफिनगोन नोङो माला थांफिनगोन नोङो आंनि फिसानि जिउनिफ्राय आरो आंनि न'निफ्राय आं सैमा सोंबाय थानायजों सोंबाय थानो गोसो जाया थांसै आङो मिथिबायना आं आंनि रुमाव थांनानै थानोसै आरो सिरि सिरि थानो माथा नोंबो मा आंखौसो सैमा होलांलायदों बियो र' बेखौनो खानायाव हमनानै बुद्रुनानैसो थिगसे दोखो दोखो गाग्लिगोन आं र' आयौ फाग्लि नोंस्रा बिमाया जा थब्लं थब्लं गायदो नोंस्रा मादैया दाना सेस बाजैयाथ' दाना नोंस्रा बाजैया आंखौसो दाय हमखासिगोन बियो आंसो बिसिनि गामिनि आंखौसो खिन्थाफैयो होननानै सानखासिगोन बियो है फाग्लि जेबो नङाहाय मा स' बे हवाटेभार रायजोफोर मा जायो बेखौ नेक्स्ट एपिसोडाव नेनानै थादो दे